खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 22 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि आंगो लोगोजों थगायजानो हागौ, मोननांगौ रांखौ मोनफुंनाय नङा, गाज्रि सान। वृष राशि साना गाज्रियै बारलांगोन, मोनखानाय खाबुखौ खोमानानै लागोन, उसाव बादाव मोनगोन। मिथुन राशि अहंकार आखुआ गोसोआव जायगा लागोन, धोन सम्पथिखौ लानानै गोग्गानाय फैगोन, सिखिरि सुबुंजों गाज्रि मुं सुजागोन। कर्कट राशि सुथुर जोबस्रांगोन, थांखियाव सौहैनो हागोन, बयजोंबो गोरोबनानै थानो हागोन। सिंह राशि साना गाहाम नङा, रांखावरिनि बेलायाव थगायजागोन, फालांगियाव खहा जागोन। कन्या राशि दाय मावनानै हमजानो गिगोन, थगायनायनि फाबखौ मोनफिनगोन, नखराव दावराव दावसि जानो हागौ। तुला राशि गाहाम सान, मावनो लानाय खामानिखौ जाफुंसारनाय मोनगोन, बयनिबो बोर मोनगोन। वृश्चिक राशि खैफोदा उन उन गिदिंफागोन, जाब्रबथाय जानो हागौ, सांग्राङै सोलिनाया मोजां। धनु राशि जिउनि गोजोननायखौ मोनफुंगोन, साननायफोरा जाफुंसारगोन, साना गाहामै बारलांगोन। मकर राशि बेसेन गोसा मुवा बेसाद गोमागोन, रां खरसा जासोगोन, फालांगियाव गोग्लैसोगोन। कुम्भ राशि थांखियाव सौहैनो हागोन, समाजाव मोजां मुं मोनगोन, बिमा बिफानि अननाय मोनगोन। मीन राशि नखराव मोजां थासारि फैगोन, जेंनाफोरा जोबस्रांगोन, रंजा बाजा सम बारहोहरनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।